Hello viewers, welcome back to my YouTube channel Meenakshi Sphere. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय एन्ड गासिनिसिमबो गुड मर्निं 7टा जाबाय माने रङिया स्टेशनावसो दंफैयो आरो आं नै दासो मोनफैदो बिराद आथुर फैबायना ओंखायनो फारसेनिफ्राय लास्लाबनो हादिया गुवाहाटीयाव थांगोन आरो ना लोगोआव दङ नै बिनानावमोनखौ नेगासिनो माने दा जोङो इसोर मोनफैथ'वाखै गुवाहाटीयाव थांनो नागिरदों मोनसे मिटिं दं आरो बेखौ एटेन्ड खालामनो थांनो नागिरदों मिसमोनखौबो दा लोगो हमसिगोन ट्रेनजोंसो थांगोन ओमफ्राय जोंनिया ट्रेना 7:45आवमोन ओमफ्रायो नङाना खैथायावमोन जोंनिया ओमफ्रायो नङा 8:45आवमोन ओमफ्रायो माने मा जानायबा ओमफ्राय मिसमोना आरो माबायाव 7:45आव होननानै जि आथुर फैनांबाय बरमासे बाइकजों फैनानै ओमफ्राय बरमानिफ्राय बासजों फैबाय आरो दा रङिया स्टेशनसिम आगैमोनखौ नेनोसै दसे ओमफ्रायो इसोर फैबाथाय थांसिगोन नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो माला फट' लासिदो सुमि ओमफ्राय आंहाथ' रङिया स्टेशनाव दिनैसो फार्स्ट टाइम बेफोरबायदि माने एसांदि बेरायबायबो थानो मोना मिथिया ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आरो रङिया स्टेशनाव इमान खाथिनि रङिया स्टेशनखौनो नुफेरबावाखैमोन माने ट्रेनावबो खेबसेल' गाखोनो मोनबाय आं नों खैबार खेबसे मोनाखै आं खेबसे इबोना उन्दैयाव गफुर थांनायाव खेबसे गाखोनो मोननाया इखौल' गोसोआव दं आरो ओमफ्रायो दिनै गाखोनो मोनसिगोन আজি এই গাড়ীখন বাতিল কৰা হৈছে যাত্ৰীসকলৰ অসুবিধাৰ কাৰণে আমি দুঃখিত गाखोनानै फैबाय जोङो ओमफ्राय जि मानसि अभार आरोना मस्त ओमफ्राय स्टेशननिफ्राय ओंखारनानै थांगासिनो दङ जों दा थाबायनानै आरो गारिखौ नुदों नामाथाय आंथ' बारा मिथियाबो थांफाबाय थानायल' आंनिया गुवाहाटीखौबो जेनेबा फैयोसो ओमफ्राय बेफोरबायदि बांद्राय बेरायनोबो मोनफेराखै माने मोनाखैयानो फैयो बिदिनो नांगौ जायगायाव थांफिनो बिदि जायो थांफाबाय थानोसै बिसोरो आंथ' मोजाङैबो मिथिया जागोन मिथिनो बिसिला जेरै हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा much later so finally ओमफ्राय मिटिंआ दासो जोब्बाय आरो जोंनिया माने 10:30निफ्रायनो जादोंमोन 3:30 जाखादो जि गोबाव दा जोब्बाय जेबो जायगाथ' नायनोबो मोनासै बेरायनोबो मोनासै खालि मिटिंखिनिखौ एटेन्ड खालामनाय जाबाय दा थांफिनसै आरो जोङो फाइनालि जि आथुर फैबाय नै ट्रेना इनो गाखोलांनोसै दा ट्रेन न'आव माला मोनहैगयो दा संनोबो मोजां मोनगोन आं दा गाखोबोबाय जागायानो गैया जि मानसि अभारखा माने दिन्थिना होनि आं मानसि जों गोजा थांग्रोसिगोन आरो जोंनिया मिसमोना फैग्रोसै इसोरना ट्रेननि बुंनो खालामनानैबाबो थांनोसै ओमफ्राय दहाय फैनायावबो गोसोबायदि जिरायनो मोनाखै माने ओरैनो खस्थ' फैखादो बारा गोजानबो नङा नालाय ओमफ्राय एबार मोनबाय जिरायनानै थांनोसै मा नायदो आबो जि लकेसन माला मोनहैगोन एसे मोनाबिलिसो जाहैगोन खोना जों रङियासियाव ना एसे मोनाबिलि जाहैसिगोन आरो ओमफ्राय आरो रङियानिफ्राय थांबाय
जाबाय जोङो बरमासिम मोनफैबाय आरोना नै बरमानिफ्राय न'निफ्राय लांनो फैगासिनो बरमासे ओमफ्राय थांसिगोन जों